खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ 32 नं हरिसिङा BTCPAबनि MCLA सन्जय सरगियारिया UPPL हान्जानि प्राइमारि सोद्रोमानिफ्राय बिबान नागारनाय लाइजामखौ बोखांना लाफिनबाय। नैथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जथुमा आरो टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि 33थि बोसोरारि जथुमाया 12 आरो 13 दिसेम्बर 2024 खालाराव रत्नपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजायो। टंला दख'रा एबसुनि 2025 आरो 26 बोसोरनि गोदानै सायख'जानाय आफादगिरि मासियाव राजिब बर' आरो गाहाय नेहाथारियाव सुजान गयारि बिथांमोनखौ लाना आबुं आफाद दाना लायो। मैयानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया आरो गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों माहारियारि जौगाखांनायनि सायाव बिबुंथि लाखियो। थामथि खौराङाव दङ आलु अर्जुनखौ 14 साननि थाखाय जुडिशियेल कस्टडियाव दैथायहरो। मुंदांखा फावखुंगुर आलु अर्जुना पुष्पा 2 सावथुननि प्रिमियार श'आव सासे आइजोनि जिउ खहा जानायनि दायाव हायद्राबाद पुलिसजों खाजादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला पुष्पा 2 सावथुननि प्रिमियार श'आव जिउ गोमानाय आइजोनि फिसायआ मुंदांखा फावखुंगुर आलु अर्जुननि बेरेखायै केस होनायखौ बोखारबाय आरो दासिमाव पुष्पा 2नि फावखुंगुर आलु अर्जुनखौ गोजौ बिजिरसालिया 4 सप्तानि थाखाय गेजेरारि इन्टारिम जामिन होबाय होनना मिथिनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ बर' बाजार दख'रा एबसुआ 2025 आरो 26 मावसमनि गोदानै आफादगिरि महरै मिनाराम सरगियारि आरो गाहाय नेहाथारि महरै सोमखोर बर'खौ सायख'नाय जाबाय। बाथि खौराङाव दङ क'क्राझाराव फरायसाफोरनो स्कुटि साइकेल आरो नोगोद रां बान्था रानदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझारनि ग्रिन फिल्डआव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन सोलोंथायारि स्किमफोरनि सिङाव स्कुटि साइकेल आरो रां बान्था राननानै होदों। गिबि मन्थ्रिनि जर'खा बिथांखिनि बाहागो महरै क'क्राझार जिल्लानि थाखो 9नि फरायसाफोरनो सोलोंथाइखौ मदद होनो थाखाय गं 11,504 साइकेल बानिकान्त काकति मेरिट बान्थानि सिङाव फरायसाफोरनो गं 373 स्कुटि सा 365 फरायसाफोरा आनन्दराम बरुवा मेरिट स्कलारशिप बान्थानि गेजेरजों नोगोद रां बान्थाखौ मैया राननानै होयो। बे हाबाफारियावनो MLA लरेन्स इस्लारि, MLA जिरन बसुमतारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा सजल सिंह आरो उइलसन हास्ताजों लोगोसे क'क्राझार जिल्ला खुंथायनि गुबुन गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। द'थि खौराङाव दङ कामरुपनि जाजि खनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद UPPनि 11थि बोसोरसालिया जथुमानि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि लादों। कामरुप जिल्लानि जाजि खनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद UPPनि 11थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंगोननि सायनासालिनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होदों BKWSGनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया। लोगोसे बाहागो लादों UPPनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि, BKWSGनि चेयारमेन अनिल बसुमतारि, EM प्रदीप सरगियारि, EM जयकान्त बर', EM प्रणब बर', मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM मलेन्द्र नार्जारि, खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। फैगौ 2025 मायथाइनि 7, 8 आरो 9 जानुवारियाव कामरुप जिल्लानि जाजि खनायाव झारखना माइनाव फोथाराव खुंफुंजानो गोनां खौसेथि बर' सुबुं आफाद UPPनि 11थि बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे गोदान जारिमिनारि महर मोनगोनखौ फोरमायदों UPPनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। बिनिखायनो दोलै नोगोरै रायजो राजा बयखौबो बाहागो लाफैनो गुरैयै खावलायहरदों। आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया